बिटिसिनि मोनसे गोसो बोनो हाथाव पिकनिक स्पट सरलपारायाव बनसुनि लामा रैखाथि सांग्रांथि हाबाफारि। बर' माहारियारि फरायसा आफाद आरो क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाना माखासे हाग्रा संरैखाथि होग्रा NGOफोरजों लोगो नांनानै थांनाय सानखालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनसे मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि सरलपारायाव लामा रैखाथि आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ रैखाथि होनांगौनि सायाव मोनसे सांग्रांथि हाबाफारि लानाय जादों। बर' माहारियारि फरायसा आफादनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि, गाहाय नेहाथारि सानसुमा बसुमतारी आरो गाहाय बोसोनगिरि मन'जय दैमारिनि बाहागो लानायजों सांग्रांथि हाबाफारि लानायजों लोगोसे सरलपारा पिकनिक स्पटआव लांदां थानाय हायाव बिफां फुलि गायो बर' माहारियारि फरायसा आफादा। बिनि उनाव जायफोर दावबायारिफोरा सरलपारायाव पिकनिक जानो थाङो बिथांमोननि थाखाय मोनसे सांग्रांथि हाबाफारि लानाय जायो। क'क्राझार जिल्ला हान्था मेला बिफाननि मावख'गिरि दजेन बसुमतारीनि नुजाथिनाय सांग्रांथि मेलनि गेजेरजों सरलपारा पिकनिक स्पटआव थांग्रा दावबायारिफोरनिसिम गोबां सांग्रांथि होयो। जायफोर बिथांमोना सरलपारा दावबायहैयो बिथांमोना जाहाथे सरलपारानिफ्राय बिसमुरिसिम थांग्रा लामा सिखोना जोहोलाव माहारियारि हाग्रामानि गेजेरजों थांनाय लामायाव जाहाथे गोबांद्राय गोख्रैथिजों गारि सालाया, लोगोसे जौ लोंनानै जाहाथे गारि सालाया, बेनि थाखाय सांग्रांथि होयो दावबायारिफोरखौ। सुरक्षाটো प्रथमे मनत राखि गाड़ी चलाब लागे। द्वितीयते जिসকলে गाड़ी चलाई आহে তেওঁলোকে এইখিনি এৰিয়াত নিজৰ গাড়ীৰ স্পীডটো 1 ঘণ্টাত 20 কিলোমিটাৰ ওপৰত যাতে গাড়ী নাযায় সেইটো নিশ্চিত হ'ব লাগে। এইটো কৰিলে আমাৰ দুটা কথা নিশ্চিত হ'ব। এটা হ'ল ৰড সেফটি নিশ্চিত হৈ গ'ল, দুৰ্ঘটনাৰ প্ৰতিটো হৈ পেলাই মানুহৰ অকাল মৃত্যু নহব, আৰু আমাৰ যিবিলাক ওয়াইল্ড লাইফ আছে সেইবিলাক প্ৰটেকশ্যনত আমি এটা ভূমিকা ল'ব পৰা যাব।